जायफ्रा नैबे मोनसे भिडिअखौ नायनो मोजां मोना बिथांमोना बेलखौ ओंखारलां आरो स्किपजों लोगोसे आनफल' खालामनानै लानाया मोजां फरायसा आफादनि बै बे आनसलिक अफिसाव थाग्रा सोद्रोमाफोरा BRB कमेन्ट चेनेल बिगोमानि सायाव मैया फरायसा आफादा मोनसे खेंफोरथि होबावदों तो जुदि BRB कमेन्ट चेनेला जुदि नैबे मोनसे खोथाखौ लानानै बिथांमोना सानबाय थादों जाहैदों मा हिसाबै बुंदों अबसे बियो जुदि थारबा दा बिथांमोनाथ' भिडिअखौ दानहोजोब्बाय दा बे धुमकि धुमका माबा माबि होनानैब्लाबो बुख्रेब बुख्राब नाख्रेब नुख्रेब खालामनानैब्लाबो भिडिअखौथ' दानहोजोब्बाय होनाया ओमफ्राय बिथांमोनाथ' आरोबाव मा खालामबाय जे गावसोरनि राइटिं पेडआव आं फरायसा आफादनि सायाव मोनसेबो भिडिअ खालामला होननानै लिरहोनानै लादों खारन बावहाय नैबे BRB कमेन्ट बिगोमा ना चेनेलखौ सालायग्रा जाय बिगोमा बिथांमोना फोरमायनाय मतेब्ला बेखौ बुनानैसो माखासेखौ लिरहोदों बेफोरबायदि तो जिखियानो जादोला बुबाय थांबाय मैया बिथांनि फरायसा आफादा गोबां कमप्लेन आरो कमप्लेन तो जोङो दिनैहाय दिपेन बर'आ माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला जों बेखौ बुंनो मोनथारला नामा आंनि मोनसे सोंथि बियो दिपेन बर'आ दिनैहाय माखौबा दिनै जि खामानिखौ माखासे सोंखारि जाथाव बाथ्रा बुङोब्ला रायजो राजाजों बुंजाथाव खामानि मावोब्ला जों बेखौ बुंनो मोनला नामा बियो ना दिपेन बर'खौ सब समय गाज्रि लामाजोंनो थांहोबाय थागोन नामा ना फरायसा आफादाखौ गाज्रि लामाजोंनो थांहोबाय थागोन नामा बेफोरबायदि जुदि बुंबाय थानांगौबा बा बेफोरबायदिनि बुंनायनिबो जुदि भुल जायोबा गोरोन्थि जायोब्ला होनबा दिनैहाय माबायदि खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय सोरबा सासेखौ बुनानै डमिनेट खालामना दोननो नागिरदों आंथ' बे साइसआवसो नुदों दिनै फरायसा आफादखौ सोरबा सासेया माबा मोनसे बुंनाय लगे लगेनो नङा होमबा बेखौ लिंना लांगोन नागिरगोन न'आव फैगोन दुम दाम दाम बुगोन बे जानो हाया दिनैहाय आंनि नुनायाव आंनि हिसाब मथे आंनि थौले मेलेमजों साननानै नुहुरनाय न'आव फैगोन लामायाव लोगो मोनगोन लिंनानै लाना थांगोन अफिसाव थ्रोब सोगोन बे गियान जानो हाया फरायसा आफादनि आखल आखु जानो हाया आरो बिसोरनि फरमेसन दङना गैया आंहा बियो डाउट दङ फरमेसन थायोब्ला आरो साबसिन जाबावगौमोन होननानै आं सानो नियम निति दङ रुलनि नियम नितिफोरखौ मानिनानै सोलिनो जाय दैदेनगिरि बिथांमोनासो बिराद गोदै गोथाव बाथ्राखौ खोनासंथाव हालदै हुलदै मस्ला मस्लि होनानै बुंनो गोरों नाथाय सिङाव हाबनानै जुदि नायोब्ला फरायसा आफादनियाबो एसे दुरबलताया दङ दा जों आं सानथाम जाबाय खुनथाम मोनथाम मोनब्रैसो जाबाय भिडिअ लाबोनाया फरायसा आफादनि सायाव बाथ्रा बुंनाया नङा होमबा बाथ्राखौ बुंनाया मैयाबो बुंदों दाखालि बुंदों दिनैबो लास्ट टाइम खनसे बुंबावगोन खारन बिथांमोना मैया स्टेटमेन्ट लास्ट होदोंमोन तो आं दिनै बे स्टेटमेन्टखौ होनो थांला जुदि BRB कमेन्ट चेनेल बिगोमाया जुदि दिपेन बर'खौ जुदि डिलेट खालामनायनि बाथ्रा बुंदोंब्ला बियो बिराद गिदिर गोरोन्थि जागोन होननानै आं सानो এই बुले जे दिनैहाय फरायसा आफादा लांनानै अफिसाव सोनानै कयेकजन दैदेनगिरियाथ' बिथांमोना जेबो आखाइ होआ बिथांमोना दिनै मिडियायाव प्रेस मिटनो मायावनो मिडियायाव फैनो बिराद क्लिन खालामनो गोरों हायो अस्ताद मोजां नाथाय बिथांमोननि सिङावहाय बै दैदेनगिरिनि सिङावहाय बेसेबां दुलन्तर मानसिफोर दङ दुलन्तर होननानै बुंगोन आं बिसोरखौ मानो होननानै बुङोबा अफिस सिङाव बुख्रुबनाय बे गियानखौ आंबो प्रेक्टिकेल नुदों थिउरि नङा बेयो प्रेक्टिकेल आं नुदों बेखौबो आं थुनोबो हायो बे आरोखि जिखियानो जादोला आं बुंनोबो थांला बेफोरबायदिसिम जाहाथे फरायसा आफादफोरा बेफोरबायदिनिफ्रायबो मोनफा लेसनखौ लायो खारन बै समनि फरायसा आफाद दानि फरायसा आफाद गोबां पार्थक्य दं दानि जेसेबां फरायसा आफादफोर आनसलिकआव थाग्राफोर बै सुबुंफ्रा बुख्रुबनो नाख्रुबनो दरजा फांथेनानै बुख्रुबनो बेखौल' गोरों बिनि अनगायै आं दिनै फरायसा आफाद हिसाबै आं दिनै फरायसा आफादनि अफिसाव थानानै आं दिनै मानो थानांदों बे कुइसनखौ मालाबाबो खालामफेरा आं सोरनि थाखाय थानांदों बे फरायसा आफाद अफिसाव बेखौ मालाबाबो कुइसन खालामा गाव गावखौ दांनायनानै नाय आरो गाव गावखौ कुइसन खालामनानै ला आं दिनै फरायसा आफादाव मानो थादों आरो आं सोर बेखौ गाव गावनो कुइसन खालाम अब्लानो बावहाय कुइसन खालामबानो एन्सारा ओंखारहैगोन आं सोर आं एबसु मानो थादों आरो आं दिनैहाय बिमा बिफा गैयामोन नामा आंहा दिनै हा हु गैयामोन नामा
बेफोर मावना जानो थाखाय दिनै फरायसा एबसु अफिसाव आं मानो थानांदों नै बेफोरखौ कुइसन खालामबानो क्लियार काट बै बे सुबुंफ्रा दैदेनगिरिफ्राथ' मिथिखायो मालाय फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा आं मानो थादों फरायसा आफादाव बे अफिसाव आं दिनै सानसे थादोंब्लाबो बिहा दिनै गोबां लस जायो नाथाय बे सानसे लस खालामनानैब्लाबो बियो एबसु अफिसाव थादों आं मानो थाखाय थानांदों आरो मानो दिनै फरायसा आफादखौ जोंनो नांगौ बेखौ बै सुबुंफ्राबो मोनथिगौ ओंखायनो जायफ्रा उन्दैफोर जाय बुख्रुबनोल' गोरों दरजा फांथेनानै सौख्रुबनो माख्रुबनो गोरों बिथांमोना एसे गावखौ दांनानै नाय बिनि उनाव बै एन्सारफ्रा मोनजोबगोन थ' जिखियानो जादोला फरायसा आफादनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायबो जाबाय बिनि अनगायै आरोबाव दिनैहाय मोनसे भिडिअ फैबावदों दिनै बाक्सा साइडनिनो दिनै प्रमद बर'आ सुइजारलेण्ड गावनि देशआवनो गावनि बिटिआरआवनो गाव सुइजारलेण्ड खालामगोन गोबां बाथ्रा बुंदोंमोन आजि बै समाव बिटिआर इलेक्शननि बिटिसि काउन्सिल इलेक्शननि समावहाय केम्पेन समाव बुंदोंमोन दा थिक नै बोसोरब्रै बारलांबाय बोसोरब्रैयावबो दिनैहाय आनसाक्सेस फेइलार दैदेनगिरि होननानै बुंगोन दिनै दालां मोनसे खालामना होनो हायाखै दिनै ट्राइबखौ नायनो थाङोब्ला बिथांमोना बै ट्राइबखौ लानानै जुदि खालामोब्ला बिथांमोना नैबे 2025आव बिथांमोनाव रोखायै बुंखादों भट बिनो फैयोब्ला जोंनो दालां मोनसे बा होथारनांगोन नङाला जों मालाबाबो भटखौनो होनाय नङा नैबे काउन्सिल इलेक्शन समावहाय केम्पेन समावहाय बेखिनि बाथ्राखौ बै सुबुंफ्रा दालां गंसेनि थाखाय बुंनो गोनां जादों नाथाय प्रमद बर'नि सासे बियो हारिनि सिन्था खालामग्रा हारिनि बाथ्रा बुंग्रा मानसिया दिनैहाय एसे बै सुबुंफोरखौबो एसे अननो गोरों जानांगौमोन थ' जिखियानो जादोला आं बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय बै रायजोफोरनि ना बे बाथ्राखौ आं एसे नोंथांमोननो एसेब्लाबो फोरमायनो আমার এই দুর্ভগীয়া গাঁওখনৰ এই জ্বলন্ত সমস্যাবিলাক যাতে চৰকাৰে এই সমস্যাবিলাক আঁতৰ কৰি দিয়ে তাৰ কাৰণে আমি এই ৰাইজে ইয়াত অনুৰোধ জনাইছো আৰু স্বাধীনতাৰ পিছৰে পৰা বুলি ক'লে আমি ইলেকশ্যনৰ সময়ত বিভিন্ন চলাকি কথাৰে আমাক ভোটবিলাক কালেকশ্যন কৰাৰ কাৰণে আহে আৰু আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে যি ঢাক ঢোল বজাই কয় সমস্ত উন্নয়নৰ বাবে কিন্তু এই উন্নয়নৰ ফপলা স্বৰূপবিলাক তেওঁৰ চকুত নপৰে নেকি বিটিএডিখনৰ আমাৰ অসমৰ জানো এডোখৰ ঠাই নহয় জানো অসম চৰকাৰে যে গুৰুত্ব দিয়া নাই বিটিএডি চৰকাৰে গুৰুত্ব নিদিলেও অসম চৰকাৰো আমি মানুহ নহয় নেকি কিন্তু আজিৰ পৰা প্ৰায় কিছুদিন আগত হয়তো কৈ গৈছিলে এই ৰাস্তাৰে বহুত কথা কৈ গৈছিলে ইয়াৰ সমস্যাৰ কাৰণত কিন্তু সেই সমস্যাৰ আজি কোনো মানে কাম নকৰিলে গতিকে এই সমস্যা হৈ থাকিব নেকি যদি এই সমস্যা হৈ থাকে তেনেহ'লে আমাক এই অঞ্চলটোক ভোটৰ সময়ত তেওঁলোকে বাদ দি ল'লেও ভাল হয় আমি বাদ দিয়াত কৰি আমাকেই বাদ দিয়ক কিয়নো আমাৰ ভোটৰ কোনো মূল্য নাই বুলি আমাৰ উপৰোক্ত বক্তাজনে কৈ গৈছে গতিকে যদিহে ভোট বিচাৰি আহে পৰৱৰ্তী যি ইলেকশ্যন আহি আছে সন্মুখত বিটিআৰৰ ইলেকশ্যন এই ইলেকশ্যনত আমাৰ উপৰোক্ত বক্তাজনে যে কৈছে প্ৰয়োজন হ'লে ভোট বৰ্জন কৰিম আৰু ভোট বৰ্জন কৰিব আৰু ৰাইজক কওঁ এই চৰকাৰখনৰ প্ৰতি আপোনালোকৰ বিশ্বাস আছে নেকি আপোনালোকৰ এবাৰ চিঞৰি কওক এই চৰকাৰৰ প্ৰতি বিশ্বাস নাই গতিকে এই বিশ্বাস নোহোৱা চৰকাৰখনে বাৰে বাৰে আমাক ফাঁকিবাজ কৰি আমাৰ মাজত এটা অশান্তিৰ সৃষ্টি কৰি দি আনি আছে বিভিন্ন দলে বিভিন্ন কথা কৈ আহি আমাৰ চলাকি কথাৰে ভোট কালেকশ্যন কৰাৰ কাৰণে আৰু যিসকল ভোটৰ বাবে আহে সেইসকলক মই অনুৰোধ কৰি কৈছো যদি এই উন্নয়নৰ কাম যদি হাতত নলয় তেনেহ'লে ভোট খুজিবলৈ এই গাঁৱত আহিব নালাগে বুলি কৈ মোৰ ক'বলগীয়াখিনি ইমানতে সামৰণি মাৰিম প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ উন্নয়নৰ চৰকাৰ কৈ আছে এখন মডেল বিটিচি বনোৱাৰ কথা কৈ আছিলে কিন্তু এই মডেল বিটিচিখনত চাওক আজি কি মডেল হৈ আছে ৰাস্তা বদলি দি যাব নোৱাৰি যদি ইয়াত এটা মানুহ অকস্মাত মৰি যায় ইয়াত নিব লগা দলংখন নহ'লে নিব নোৱাৰি গৰু ছাগলী আদি কৰি আমি হলো কৃষিজীৱী মানুহ এই ৰাস্তাৰে আমি কৃষি পথাৰত আহিব লাগে কিন্তু সিহঁতৰ কাণ হাৰ নাই গতিকে এই হ'ল সফলা স্বৰূপ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ উন্নয়নৰ